Bang. Videonya siapa gue? Diनै कार्बि आंलं जिल्लानि बे ब्रह्म मन्दिराव जोङो गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ मरिगाव जिल्लानि पुरहित आइ आफामोन कार्बि आंलं जिल्लानि पुरहित आइ आफामोन जाय बिथांमोनहा 10 बोसोर 20 बोसोर 25 बोसोरनिफ्रायनो ब्रह्म धोरोमखौ सिबिबोगासिनो दङ प्रसार खालामबोगासिनो दङ पुरहित खालामबोगासिनो दङ बिथांमोनखौ ट्रास्टनिफ्राय गांसे बाख्नाय बिलाइ आरो आर'नाइ होनानै जों बयखौबो खुलुमदों बिथांमोनखौ जों थुलुंगा होदों गावनि फिसाया गावनि बिफाखौ माब्लाबा गामसा होनानै खुलुमो माब्लाबा गस्ला होनानै खुलुमो माब्लाबा आर'नाइ होनानै खुलुमो गावनि बिफाखौ बाख्नायनो हायो मान होनो हायो बेबादिनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि मोनसे दालाय आफाद जानानै गावनि बिफाफोरखौ प्रसारक आइमोन आफामोनखौ जोङो खुलुमदों बाख्नायदों आरो बिथांमोननि गेजेरजोंनो जोंनि समाजाव मोनसे आध्यात्मिक थासारिया सोलिगासिनो दङ बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो जोंनि समाजाव आध्यात्मिक थासारिखौ जोङो फेहेरनो हागोन फोथांनानै जों लाखिनो हागोन बेनिखायनो बिथांमोनखौ थुलुंगा होनाया जोंनि बिबान नैबे समाव मरिगाव जिल्लानिफ्राय गोबां पुरहित आइ आफामोन फैदों आरो कार्बि आंलं जिल्लानिबो गोबां पुरहित आइ आफामोनहा बेयाव बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारिखौ मदद खालामदों दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट खोदोम बसुमतारी बिथाङा आरो लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सेक्रेटारि सानसुमा नार्जारी बिथांमोनहा जोंखौ मदद खालामदों बिथांमोननिसिम जों साबायखर बावदों आरो कार्बि आंलं जिल्लानि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावदों बे हाबाफारिखौ जोङो गोबाव समनिफ्राय जों लाबोदों परबतजरा जिल्ला बाक्सा जिल्ला गोबां जिल्लाफ्राव जोङो लाबोबाय आरो जोङो जाय जिल्लाफ्राव जों थांथ'नो सम मोनाखै बै जिल्लानि पुरहित आइ आफामोनखौबो जोङो बेबायदिनो मान होगोन बेनि गेजेरजों जोङो सानदों जे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जि मोनसे फिल'सफि बेखौबो जोङो फोथांनानै लाखिनो हागोन होननानै जों सानदों आरो जों बयबो मिथिगौ गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि फिल'सफिया मोनसे इनक्लुसिभ बिथांनि फिल'सफियाव दंमोन बर'नि राव थुनलाइ हारिमु सोलोंथाइ रांखान्थि राजखान्थि आबाद फोथार मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांनि फिल'सफियाव हाबनानै दङमोन आरो बिथांनि फिल'सफिखौ जों दिनै फोथांनांगौआ बे बुहुमाव गोसार होनांगौआ जोंनि बिबान बिदिनो जों खामानि मावलांबाय थागोन आरो लोगोसे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि फिल'सफिखौ जोङो बुहुमाव फोथांनो आरो फेहेरनो 19 एप्रिल गुरुदेवनि जोनोम सान 19 एप्रिलखौ जोङो बोसोरफ्रोमबो जों खुङो आरो बे 19 एप्रिलखौ खुंनाय समावनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्था बेखौ जोङो गथायो थांनाय 18 एप्रिल 2025 आव जोङो प्रफेसर अशोक चमन भुबनेश्वरनि बिथांखौ जोङो गथायदों आरो बिथांनि गेजेरजोंनो जोङो बुहुमाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुंखौ एसेबां जों गोसारहोनो हादों बेबादिनो जोङो आरोबाव आवगायलांगोन उननि समाव जोङो भारत सरकारजों सावरायनानै गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सान्थौखौ जोङो दिल्ली बायदि मोनसे जायगायाव गायसनहैनो हायो नामा बेनिबो हाबाफारि जोङो मावगासिनो दङ जों नाजागासिनो दङ आं मिजिंथिदों भारत सरकारा जोंखौ मदद खालामगोन आसाम सरकारा जोंखौ मदद खालामगोन आङो मिजिंथिदों आरो बे बेलायाव आङो बुंगोन जे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंखौ थुलुंगा होनांगोन आरो मदद होनांगोन